साबायखर होबाय दिनै बाहाय फैनानै जे बेखौ कभार खालामफैदों जोबोद सेन्सिटिभ आरो माने मोदोमाव नांनाय गोसो गोरबोआव नांनाय जाथाय बियो जों बेखौ बेबायदि नायनानै थानो हानाया माने जोबोद गोब्राब बेनिखायनो दिनै दोलै नोगोरै बयबो ओंखारबोदों आङो बर' समाजनि दुलाराय बर' समाजनि आफादगिरि बेनुधर बसुमतारी जोंनिफ्रायबो बाहाय सापर्ट दं जोंबो बाहायबो ओंखारफागोन जोंनि मिरु आफादनिफ्राय जुदियो जों बाहाय बारा सफैयाखैबाबो दिनै नाथाय जायगानि आरोखि आनसलिक आरो डिस्ट्रिक्टनि मानसिफोर दङ बर' समाजनिनो जोङो मदद होफागोन आं बाहाय मोनसेल' बाथ्रा बुंदेरफानो लुगैदों जे बे जाथाया सानै हयै खालामनाय बादि होननानै बुंजायो जुदियो जोङो बेबायदि कमिउनेल मोनसे टेनसनखौ माने लुबैया नाथाय थेवब्लाबो बेखौ गिदिरसिन गुवारसिनै साननानै जोंनि मानसिफ्रा बिनि बेखौ होबथानाय बा बिनिखौ बेबादिखौ एरखेनो थाखाय जों हुसियारि जानानै थानाया मोजां जोङो गावनि न'खरनि बे गथ'फोरखौबो जोङो सांग्रां खालामनांगौ बुजायनांगौ जाहाथे बेफोरबायदि सुबिदाखौ बिसोर खालामा ओरैनो मिडियायाव जा साननैसोआव ओंखारदों बुंदों जे बे गोसो थोलायनाय मानाय होननानै बे बाथ्रा नंखाय बेबायदि माने गोसो थोनायनि बाथ्राखौ जों साननोनो हाया ओरैनो दाथ' बेबायदि बुरखाय बुरसि खालामफ्लानानैनो बेबायदिनो अनेक घटना जागासिनो दं जोंनि बिमा बिफा आरो गार्जेनफ्राबो बेखौ साननो गोनां आरो बेनिफ्राय केसखौबो मैया एफआइआर खौ लाथ्रामोन जबरदस्ति खालामनानैसो लादों होनना बुंदों आरो बेखौबो लादोंबाबो माबायदि लादों आं दहाय पुलिस अफिसार सासेजों रायज्लायनायाव बे होनदों जे जों लाखिदोंल' बे मोनसे गोनां आयेन दङ बे आयेना जाबाय SC/ST प्रिभेन्सन अफ एट्रसिटिज एक्ट 1989 जेरावहाय नन SC/ST मानसिया SC/ST मानसिखौ रेप खालामनाय नासयनाय खि हासुदै दौनाय बायदिसिना खालामनाय जायोब्ला बियो डाइरेक्ट बे आयेनाव फैयो बियो दा बेयो 1989 निफ्रायनो दङ जोंखौ सांग्रां रावबो खालामा जों दा एसे मिथिनानै बेखौ सांग्रां जानो बयनिबो सिगाङाव बुंगासिनो दङ दा बे एफआइआर आवबो बे सेक्सनखौ होयोब्ला बाहाय क्षतिपूरण आरो बे केस प्रसेसआबो बे फास्ट ट्रेकआव थाङो 6 मासनि बिथोरावनो जानांगौ आरो बेनिफ्राय क्षतिपूरणाबो बेबायदि बे गैंरेपबा होमब्ला 50% खौ 8,25,000 गासै बिनि मादाव 50% अफ दैट बेखौ बे प्रथम जे एफआइआर होनानै केसखौ रेजिस्टार खालामो बे समावनो मोनो कर्टआ डिरेक्सन होनांगौ आरो बिनि उनावहाय 25% बाखिनि 25% खौ चार्जशिट होबा ओमफ्राय केस जोबा 25% ओमफ्राय बे फास्ट ट्रेकआव थाङो खिन्थु बे मानसिनि जे दायनिगिरिखौ साजा होनाया IPC आजिखालि जायखौ भारतीय न्याय संहिता होननानै बुङो बे आयेन मथे जागोन बियो बेहायथ' डेथ पेनाल्टी नङाबा लाइफ टाइम माने माबा इमप्रिजनमेन्ट जागोन आरोखि लाइफ इमप्रिजनमेन्ट जागोन दा बे दहाय पुलिस अफिसारखौ आं बुंब्ला होनदों बियो बेथ' बे प्रमाननि खोथा इनभेस्टिगेट खालामगोन जों इनभेस्टिगेट खालाम खिन्थु एफआइआर आव बे केस सेक्सनफोरखौ नोंथांमोना सोनानै दोननांगौ आरो मोनसे बाहाय दंबावो जिहेतु बे भिक्टिमा माइनर 16 इयार्सनि गाहायाव दङ बे हिसाबै बे माइनर जायोब्ला आरो बे पस्को आयेन दंबावो गथ'फोरखौ जे अत्याचार खालामनाय बे जुदि आयेनखौबो बे मोनथामखौ दाजाबोब्ला केसआ बिराद स्ट्रं नाथाय सबसे गिदिरसिन बाथ्रा बेखौ पार्सु खालामनाय आरो नर्मालि एडमिनिस्ट्रेसना बेखौ एथ' इजिलि लानो गोसो लाया बेखौ बिसोरो एभयड खालामनो नाजायो जोङो खिन्थु सांग्रां जानानै आफादनि माध्यमै बा नांगौबा एडभकेट लाफानानै बेखौ माने मावफुंहोनो थाखाय जों नाजानांगौ दा आं मिथिनायाव सानै जा भिक्टिम गथ'फोरनि सासेनि बिफाया बे दुखुआवनो मुलि जानानै दाथ' गाज्रि अबस्थायाव क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव दंहैयो दा बिथांनिबो फारसे जोंनि माने सिन्था दा जाहाथे बियो थाबनो मोजां जानानै फैफिनो आरो बिनिफ्राय सासेखौबो आरो बे गथ' सासेखौबो बधय दा दस्रा मोनसे सेन्टाराव दोनहैदों सिकिउरिटि प्लास मोनसे माने गोसोखौ थिग खालामनांगौ होननानै माबा सेन्टार नामदोंमोन दहाय जाय हक मुथते जोङो बयबो जयैनो बिनि एगेन्स्टै गसंनांगौ दुलाराय बर' समाजाथ' माने जोबोद माने बिनि प्रति माने कनसार्न बिनिखायनो जोंनि सापर्टखौ जों होगासिनो दङ आरो होगोन इयुनावबो फैगोन आरो मिजिंथियो जों जास्टिस मोनगोन आरो जास्टिस मोनागौ माने जों जिरायनानै थानाया उचित नङा।